खुलुमबाय बेयो बड'लेण्ड एंखं टेलिभिजन दिनै 23 जुलाइ 2025 बुधबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन सुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां मोननोबो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां आयाबो मोननो हागौ मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ समाजाव मान मोननो हागोन लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन समाजाव मान मोननो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां गोबां धोन आरजिनो हागोन आरो बेफार फालांगियावबो आयआ बांनो हागौ नखराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै गोरलैयैनो मावफुंजानो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना जोबोर मोजां सिगांनि बबेबा जेंनाखौ सुस्रांनो हानानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सोरजोंबा दिनै बाख्नाय जानोबो हागौ गियाननि आंखाल जानाय नङा गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन बिमा बिफानिफ्राय अननायफोरखौ दिनै मोननो हागोन नखराव बिसि फिसानि गेजेराव अनलायनाया बांगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ मावनो लानाय खामानिफ्रा माबा खारनाव मावफुंजायाबो जानो हागौ सोरबा सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन गोसोआव नेगेटिभ साननायबो फैनो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन फरायसाफोरा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ माबा नङा मोनसे जेंनाजों दिनै मोगा मोगि जानांनो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव नेगेटिभ साननाय फैनोबो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ सिगांनि बबेबा जेंनाया गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु खालामनोबो हागौ बहाबा दावबायोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो नखराव बिसि फिसानि गेजेराव अननानै फैगोन गुबुननिफ्राय हेफाजाबखौ मोननो गोब्राब जानोबो हागौ देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। कन्या राशि गिबि हांखो भ ट
दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ समाजाव मान मोननो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन बिमा बिफानिफ्राय अननाय बोरखौ दिनै मोननो हागौ बहाबा दावबायनो बा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन सोरजोंबा दिनै बाख्नाय जानोबो हागौ लोगोफोरनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जेबो रमान्टिकबो जागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन माबा मोनसे सिगांनि जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनोबो हागोन सोरजोंबा दिनै बाख्नाय जानोबो हागौ बहाबा दावबायनो बा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन सोरबा लोगोनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां सिगांनि बबेबा आद्रा खामानियाव मावफुंजानायाव गोसोआ दिनै जोबोर गोजोननाय फैगोन लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननानै गोसोआव गोजोननाय फैगोन गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव लोगो लेवा बांगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन सोरबा गोजाम लोगोजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन मोनफ्रोम खामानियानो दिनै मोजाङैनो मावफुंजागोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन समाजाव मान बांगोन गोसोनि बोलोआबो दिनै बांनोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ माबा मोनसे जेंनाजों दिनै मोगा मोगि जानानै गोसोआव जोबोर उसुखुथु जानोबो हागौ मावनो लानाय खामानिफ्रा मावफुंनो हायोब्लाबो माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो सोरजोंबा थगायजानोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो गोब्राब जानोबो हागौ सोरजोंबा एना एनिबो जानो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै गोरोबलायाबो जानो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ सिगांनि बबेबा जेंनाया गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु खालामनोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा होनजायो नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ आयनिख्रुइ दिनै खरसायासो बांसिन जानोबो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो सोरजोंबा थगायजानोबो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम गोदान खामानियाव आखाइ होजेननो गोब्राब जागोन नखराव बिसि फिसानि गेजेराव अननाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरबा गोजाम लोगोखौ बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ गोथों आरो गोग्गो साननो हागोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन समाजाव मान मोननो हागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियावबो मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ नखराव दिनै अननानै फैगोन बिसि फिसानि गेजेराव अनलायनाया बांनो हागौ बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां
सिगांनि बबेबा आद्रा खामानियाव मावफुंजानायाव गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। गोबां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ। पजिटिभ साननो रोंगोन, गियाननि आंखाल जानाय नङा। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन। सोरजोंबा बाख्नायजानो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफोरा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।